बेनो जाबाय बर' हारिनि बाथौ दुमनाय जों जागायनायनिफ्राय दिन्थिलांनोसै बेखौ हेब्बाय हादों फार्स्ट स्टेपआ जाबाय नैबे जों खुन्थि सैग्रोना लादों बाथौ खुन्थिया 18 जरा गासै नैबे जाबाय दाउथु बिखानि दाउथु बिखायाव गासै 3 जरा थायो माने 6टा खुन्थिया नोंथांमोना नायलांदो खामिया जाबाय मोनबा बेखौ मेरायगानै होयो एबा खेबनै फाखोरनै फिदिङो मोनसे खामिखौ बिथाङा सासे बाथौ दुमगिरि दा बिथाङा जिरायगासिनो मोनसामानो बिथाङा खामि दिहुनगासिनो माने सिंखावदो आरो आगै सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि दालाय आगै सनाय खानाय बानाय माबोला जागोन नों आंनि दालाय दुम दुम होननायजों दोनखारलांगोन नोंखौ हुर हुर होननायजों लाना खारगोन होननायजों दोनखारलांगोन नोंखौ हुर हुर होननायजों लाना खारगोन सनितपुर जिल्लायाव हादान लागोन लैयागै सानैजों संसार जागोन सनितपुर